I myself prepare lunch at home. आं गावनो न'आव सानजौफुनि आदारखौ बानायो। মই নিজেই ঘৰত দুপৰীয়াৰ আহাৰ তৈয়াৰ কৰোঁ। Do you know how to prepare rice? ओंखामखौ माबादि सङो नों मोनथिगौ ना? भातটো केनेকৈ বনাই তুমি জানানে? I know but a little. आं रोंगौ आन्थाय इसेल'। মই জানো কিন্তু অলপ। I feel shame. आं लाजियो। মোক लाज লাগে। You have learned. नोङो सोलोंनांगोन। তুমি শিকিব লাগিব। You should learn. नोङो सोलोंथारनांगोन। তোমাৰ শিক্ষা উচিত। No, I don't know. आं रोङा। নহয়, মই নাজানো। If you know swimming, you can save yourself. नोङो सानस्रिनो रोंगौब्ला नोङो गावखौनो बासायनो हागोन। তুমি সাঁতুৰিব জানিলে তুমি নিজকে বচাব পাৰিবা। Are you having holiday nowadays? नोङो दिनै गाबोन ছুটিनि सम खाथायगासिनो दं नामा? তুমি আজিকালি ছুটিৰ সময় কটাই আছা নেকি? Yes, I am having holiday. औ, आङो ছুটিनि सम खाथायगासिनो दङ। হয়, মই ছুটিৰ সময় কটাই আছো। For how many days? सानबेसेनि थाखाय? किमान दिনৰ বাবে? For 10 days. 10 साननि थाखाय। 10 दिনৰ বাবে। For 1 month. दान मोनसेनि थाखाय। माहৰ বাবে। When will your school reopen? नोंनि फरायसालिया माब्ला खुलिफिनगोन? তোমাৰ বিদ্যালয়খন কেতিয়া আকৌ খুলিব? When will your college reopen? नोंनि फरायसालिमाया माब्ला खुलिफिनगोन? তোমাৰ মহাবিদ্যালয়খন কেতিয়া আকৌ খুলিব? It will reopen on 10th August. बियो 10 আগষ্ট खालि खुलिफिनगोन। ই 10 আগষ্টত আকৌ খুলিব। Is it? बियो नंगौ नामा? এইটো হয় নেকি? Yes. औ एबा नंगौ। হয়। How did you enjoy your holiday? नोङो नोंनि ছুটিनि समफोरखौ माबोरै हगारखो? তুমি তোমাৰ ছুটিৰ দিনবোৰ কেনেদৰে কটালে? I enjoyed holiday very much. आं ছুটিनि दिनफोरखौ जोबोद रंजानायजों हगारबाय। মই ছুটিৰ दिनবোৰ বৰ आनन्दৰে कटालो। I enjoyed holiday normally. आं ছুটিनि दिनफोरखौ इसे रंजानायजों हगारबाय। মই ছুটিৰ दिनবোৰ সাধাৰণ आनन्दৰে कटालो। I roamed here and there. आङो जेराव मेराव बेरायबायबाय। মই ইয়াত আৰু তাত ঘূৰিলো। I met my relatives and visited different places. आं आंनि जाथि खुरमाखौ लोगो हमबाय आरो गुबुन जायगाफोराव बेरायबाय। মই মোৰ आत्मीय स्वजनक लग धरिलो आरो बेलेग बेलेग ठाইত ঘূৰিলো। I am not having holidays nowadays. आं दिनै गाबोन ছুটিनि सम खाथायाखै। মই আজিকালি ছুটিৰ दिन কটোৱা নাই। Hello Rahul. Where did you go? এই राहुल, नों माहाय थाङामोन? हेरा राहुल, তুমি ক'ত গৈছিলা? I went to market. आं हाथायाव थांदोंमोन। মই बजाৰত গৈছিলো। Is it? नंगौ नामा? হয় नेকি? Yeah. Yes. औ, হয়। Any special work? माबा खामानि दङ नामा? কোনো কাম আছে নেকি? Yes. I went for buying books. औ, आं बिजाबफोर बायनो थांदोंमोन। হয়, মই কিতাপবোৰ কিনিবলৈ গৈছিলো। I went for admission. आं मुं थिसननो थांदोंमोन। মই নাম ভৰ্তি কৰিবলৈ গৈছিলো।
I went for meeting friends. आं लोगोफोरखौ लोगो हमनो थांदोंमोन. মই বন্ধুবোৰক লগ ধৰিবলৈ গৈছিলোঁ. I went for official work. आं अफिसनि खामानिनि थाखाय थांदोंमोन. মই অফিচৰ কামৰ বাবে গৈছিলোঁ. I went to simply. आं एरैनो थांदोंमोन. মই এনেই গৈছিলোঁ. Now going back home. दा न'आव थांफिनगासिनो नामा? এতিয়া ঘৰত উভতি গৈ আছা নেকি? Yeah. औ, হয়. No, afterwards I shall go. आं उनाव थांगोन. নহয়, মই পিছত যাম. Do you miss me? नोङो आंखौ गोसोखाङो ने? তুমি মোক মনত পৰে ने? Why not miss? मानो गोसोखाङा जानो? किय मনত नपरिम? I miss you too much. आं नोंखौ जोबोर गोसोखाङो. মই তোমাক বৰ মনত পৰো. No, never. मालाबाबो नङा. নহয়, केতিয়াও নহয়.